जाबाय सायग्राया दे खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय बर'दिन मागिनायनि भिडिअ जोङो नैबे मालिबिथा एरियानि काथलिकनि सेन्ट पल जनाल होनाया दिनैहाय युथफोरा माने बर'नि हारिमुजों गाननाय जोमनाय दामनाय देनाय मेथाइ खननायजों जिसु सारि जानाय दिनखौहाय फालिनो थाखाय बर'दिन मागिनाय हाबाफारि लादों दा नोंथांमोना नायलांनो हागोन माबायदि जायो माने बोराय बेन्थ' गोदोनि दामग्रा सिफुं दामग्राफोर ओंखारजोबदों दा नायदो नै मा लादों हारमि लादों नै सिफुं लादों नै नों मा दामगोन आयं सिफुं दामगोन आं बेखौबो दामगोन नामा आथिंजों बेखौ दामो जाबाय दा ओरै जोंना बिनानावफोर दङ दा बिसोरखौबो आं दिन्थिजोबगोन जोङो दा नैबे मालिबिथा डन बस्क' स्कुलनिफ्राय बा नैबे मालिबिथा गिर्जा लांगोनानिफ्राय जोङो ओंखारबाय दा नोंथांमोना नायलांदो दा नायदो नै जोंनि दिनैनि मागिग्रा हान्जाया नैबेनो नै बयबो नै नायदो नोंथांमोना अब्ला जों ओंखारबाय नै नैबे गारियाव नायदो जोंना पस्टार दंखायो मेरि क्रिसमास केरल विथ बड' ट्रेडिसन बेबायदि माखासे अट'जों ओंखारबाय नै सिख्लाफोरा ओमफ्राय नैबो सेंग्राफोर गाखोबाय नै आसल रेडि दासो जादों जों बेबायदि थांगोन दाबसे जायगायाव हाबग्रोसिगोन बाब नै माथो खाम अस्था नालाय चलो मा जादों ओमफ्रायबो बिनानावफोर नै बिसोरबो रेडि बिसोरथ' दिनै होहाबजोबगोननो जायै लोङै ओंखारखाबाय बेलाय नै जाबाय अब्ला जों मोनसे न'खराव हाबफैजेनबाय नै आमाइ इसाहाक होननायनाव बे समाव न'खरनि गार्जेनफोरखौ मान होगासिनो दङ जोंनि लाइमोन बिनानावफोरा masih dong fैदो दामग्राफ्रा रेडि सारि जाबाय फोरबो पापिखौ बोखाङो सारि जाबाय बियो हादरखौ बोखाङो Lenoau masuk nama saya naudraya belum masa sari jabai पापिखौ बोखां सारि जाबाय बियो हादरखौ बोखाङो सिगाङाव अलंबारा गोनो गोबो सारि जाबाय महरे गोरबोआव जोनोम जाफैबाय नागारनानै मानसि महरे बेखौ सिबियो रंजा बाजायो रंजा बाजायो रंजा बाजायो रंजा बाजायो
Maria. Nice for my आरो नोंजोंबो लोगोसे Kebahagiaan Isra, Bifa, ada bisa, argata jiwa nang sekolah sumber hati. आमेन जोंलावथों जोंलावथों एरलांथों एरलांथों दा आवगायबोबावलायबाय जों गुबुन मोनसे न'खराव भुटान बर्डाराव भुटान हाजोआथ' बैनोसै हनै खाथियावनोसै ओरै गयबारिनो दा जोङो लालाय गामियावनो दंबाय थायो लालाय अन्थाइबारि नामाथाय बियो औ दा हाबमोहाय थाम थिमनै आदै नों मा दामदों सेरजा फुदों सिफुं नोङोलाय हाजोबखायो दा बेलाय बेसेबां टेलेन्ट गोनां मानसिफोर दङ जोंनावहाय बै समनि आयंमोन आबौमोना दा ओरैहाय जाबाय नै रेडि दा हाबसिगोन नैबे न'खराव ज' जानानैहाय अब्ला जागायजेनबाय नै नैबे न'खरावबो हाबसिगोन फोरमायफैबाय हादरखौ बासायग्राया बे संसाराव सारि जाबाय गसायनो गासैबो संसार मानिखो संसाराव सारि जाबाय गसायनो गासैबो संसार मानिखो दा सफैबाय नै खाजि अमा खाजि माबायदि मोनदों नोंलाय मोजां बरिया बरिया लैहोर ग्रोम ग्रोम औ मालिबिथा एरियानि जोहोलाव सिख्लाफ्रा बरिया मोजां नांदों फंबाय होदों बेनो बेखौनो नांगौ जोङो खौसेथियाव थानांगौ औ फिसा खोथा जोङो आमेन जानाय लोंनायनि सम नों रानदों ना माथो आदै दे गोथाव दा आदा गोथाव खुमब्राजों होनायनि औ जा बोसोरफ्रोमबो बिदिनो फाननायसो होनबाय नै रायजोफ्रा नंगौ मानिखालिनो मानिलेनो जाबाय मोजां जा इन्टारेस्ट जोबथा आरो बेबायदि गैले बर'दिन मोनदों दासो गोसोआव ने बर'दिन नै दिनैनिसो बर'दिन औ जाबाय नंगौ बुवा दासो समायदोंरा सारखौबो होहाबदो दे होहाब दे साराय थाराय खुमब्राजों बावसो ने दा रह' थांगासिनो दं नै भुटान साखाथिजोंहाय नै बेसे मोजां भिउ भुटान साखाथिजोंहाय ओरैहाय हाजो ओरैहायनो दङ जोंनि न'खरसे दं मिथिया दे फैदो दे दा थांगासिनो दं जोंनि मोसाखावरिफ्रा ओइ बिराद मोजां नुदों बे जायगायावहाय नै नोंसोर मोसाया दा जों हाबफैबाय भुटान साखाथिनि मोनसे न'खराव अब्ला जागायबाय बेबारा हायाव बारफैबाय माबायदि मोनदों आयं मोजां बिराद मोजां औ बे लेखानायाथ' बसा नोंखा बे लेखानाया जाबाय बेनो जोंनिया मा होनो मेलेमजिबि गागि गामिनि बे आयंआ मानसि जाफैबाय बिबारा हायाव बारफैबाय राजाया मानसि जाफैबाय
ว้าวเฮวินคัดไว้มั้ยล่ะคัดเบาเลยไป yes oh yes เฮ้ยราจูมันफैद' oh दासो जादों oh मालि बिथा oh दे होहाबलांदो औ दा मोनफैबावलायबाय दाबसेबाव जायगा दानिया गामिया एसे आलदासै बे जाहैबाय मालि बिथा हाबलायबाय नाखि सार yes दा मालि बिथा हाबबाय मालि बिथायाव सासे जोंहा गुमै फोथायनि न' माने प्रमद बर'नि न'आव रेडि सोग्रेम 1 2 3 go सोग्रेम गोसो हराव जिसुआ सारिबाय जोंलाव माब्लाव अलं बारा बेखौनो जादों हनै बेथलेहेम नोगोराव मारियामनि गोरबोआव जोनोम लाफैबाय जोङो बेखौ सिबिनो रंजा बाजायै रंजा बाजायै हनै बेथलेहेम नोगोराव जोनोम लाब्लाव अलं बारा बेखौनो हनै बेथलेहेम नोगोराव आंनि पापनि बिबान बानस'नो थाखाय लाफैबाय मोनसे महरै आंनि पापनि बिबान बानस'नो थाखाय आयाव जोनोम लाफैबाय मानसि महरै जोङो बेखौ सिबिनो रंजा बाजायै हाननानै होबाय नै जानाय लोंनाय माइब्रा सिथाव अमा गोरान ओमफ्राय बिसोरो ओरै थाबायदि जानो जिरायबाय बास दानिया जों फैलायबाय इन्द्रापुर गामि बे नैबे थाख्लाय दै जिंनि बेबो एखे बर' गामि दा जों बेयाव हाबफैलायबाय मोनसे न'खराव जोंने मोसाखावरि बिनानावफोरा रेडि बानखासै नै मेथाइ खनग्राफ्रा बेलाय नै ओमफ्राय सिफुं दामग्राफ्राबो हादलाय खाले सुनो लुबैनाया नै बेलाय ओमफ्राय ओरै नै खाम नै थिगखाना गाबनो ओंखारलायनायनि दामखा जाबाय गले नारायाव गथ' जाबाय जिसुआ मोनाखोसै बिमाया जायगा हादराव गथ' गले नारायाव गथ' जाबाय जिसुआ नैबे सारनि न' गोजोन्थों सार जायगा दे लानानै फैबाय बियो थरायनानै सारि जाबाय दिनै जिसु सारि जाबाय दिनै गोथार जिउजों सारि नायनो दे जिउआ जोंनि जिसुआ जोंनि गनायनि दिन
मोनसेबाव न'खर फैदों सार हाबगासिनो दं ओरै बेलाय हाबबाय येस ओइ मोजां गोथार लामा गोथार गांसो दे हाबफैबाय मोनसेबाव न'खर नैबे फार्स्टआव थानाय आसलसिनखा बिसोरनो आसोल आसोल गोरों गोरोङा मेङो रोङा बिसोरो गोथार Yesus Kristus जारिनायनि दिन जिउआ जोंनि गनायनि दिन सेंग्रा सिख्ला बयबो मोसादों जिउनि गनाय राहा दं बयबो मोसादों जेरावबो सेंग्रा सिख्ला बयबो मोसादों राहा दं बयबो मोसादों रंजानायनि दिन रेडि जाबावबाय मोनसेबाव न'खरावहाय हादलाय खाले नै हादलाय खाले नांखासिगौ खननाय दामनायखौ जागायदो हायाव बारफैबाय दासो जादों राजाया मानसि जाफैबाय सोरगोनि बिबारा हायाव बारफैबाय रांनि राजाया मानसि जाफैबाय ओइ ओइ सारि जाबाय दिनैनि हराव जिसुआ सारि जाबाय बेथलेहेम गामियाव दाना होग्रा नावद्रायाव दाने नैबे इन्द्रापुराव लास्ट जाफैनाय बायदि जाहैबाय दा जानाय लोंनायनि टाइम जानो जिरायबाय नै बयबो वाव मेङाखै दा ना मेंदों मेंनाय गैया दा मेंनाय गैया मेङो मोना नै बयबो दुलाराय मा बयलार वा आमायनायखाय फेसिलिटि नागिरदों बिसोरो मेंनायालाय मेंखाखै दा दे होहाबबावनांगौ दे जादो नोंसिनिबो दाउ जागोन बा मोजां अमा जाग्रा गैया दे बोरै माखासे नै नेगासिनो दङ बोरैबो बेलाय लोगोफोर बेलासि सम जाबाय बेनिफ्राय नैबे लास्ट न'खर जासिगोन माने नैबो जों फोजोबनो थांगासिनो दं दिनैनि थाखाय आरोबाव गाबोन दंबाव नेक्स्ट भिडिअ फैबावगोन दा नै रेडि जाबाय जोंनि दामग्रा देग्रा सिफुं सुग्रा मोसाग्राफोर रेडि रेडि
เฮ้ยอาमाय ओरै फै नैबेनि न'आव नै आमाय बे माने आफादगिरि जोंनि जनालनि जाबाय सेंग्रा सिख्ला बयबो रंजादों जिउनि गनाय राहा दं बयबो मोसादों बोराय बुरै सेंग्रा सिख्ला बयबो मोसादों जिउनि गनाय राहा दं बयबो मोसादों गेदेर जोंनि रंजानायनि दिन जिसु ख्रिस्ट' फालिनायनि दिन जिउआव गनाय राहा दं बयबो रंजादों गनाय राहा दं बयबो मोसादों रंजानायनि दिन जिउआव जोंनि गनायनि जिउआव जोंनि गनायनि दिन हनै बेथलेहेम नोगोरा लाबो लोंबावनो दैया लाबो बिनानाव दैया लाबो